देग्लायजों ब्रैथि खेब भुमेश्वर इक'टुरिजम जे पिकनिक स्पट भुमेश्वर हाजोनि आफाङाव बेखौ लानाय जायो। देग्लायबो बेखौ लानाय जादों गोबां माखासे हाबाफारिनि गेजेरजों फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेयाव ब्रैथि खेबावबो जोंनि ट्रेडिशनेल जि मोनसे फुड आइटेम्सफोर दङ बेखौ लानानै जि मोनसे बादायलायनाय होनाय जायो बेखौ एबारबो खालामनाय जादों आरो गुबुन गुबुन माखासे मोसानाय बादायलायनाय गुबुन गुबुन बादायलायनायखौ होदों। फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना दमासिया जोंनि हारिनि मोनसे फोरबो बियो। बेखौ दैज्लां बोथोराव आबाद मावनानै मेसेङाव जेला बे आबादखौ दिखाङो दिखांखांनायनि उनाव जिफोरो आबाद मोननाय आबाद बेजों बायदिसिना जाग्रा मुवा जेरैहाय जोंनि ट्रेडिशनेलि फिथा एन्थाब लारु बानायनानै बेखौ न'आव जानाय जायो। पुस दाननि जोबथा अक्ट' संक्रान्ति बे संक्रान्तिनि उनाव 1 थारिखनिफ्राय लानानै बेखौ आरोबाव फालिनाय जायो। नंगौ बियो हारिनि मोनसे दोरों, बे दोरोंखौ जोंहा लाखिनांगौ दं आरो बर'फोरनि माखासे फोरबोफ्रा जोबोद मोनसे ओंथि गोनां जेखौ सारा भारताव मकर संक्रान्ति हिसाबै फालिनाय जायो। बेखौ जोङो दिनै पुस दाननि जोबथा आरो मागो दानाव जोङो बेखौ फालिनाय जायो आरो बेयाव गोदो गोदाय जोङो नुबोदों दिनैनिफ्राय हयथ' 20 बोसोरसो सिगांसिमबो बे मोनसे सोलियोमोन। इंराजि गोदान बोसोराव बर'फोरा पिकनिक जानाय हुदा गैयामोन। दमासियाव पिकनिकखौ जायोमोन। दा बे हुदाया लासै लासै बे गोमालांनानै इंराजि गोदान बोसोराव पिकनिकखौ जानाय जायो। खिन्थु दाबो गोबाङानो दमासियाव पिकनिक जानो दासिमबो नागाराखै आरो बे जोंनि सिनायथि, बे जोंनि थामोनथाखौ फोरमायो। बर'फ्रा जे मिथिंगाजों सोमोन्दो दङ, गायनाय फुनायजों सोमोन्दो दङ, आबाद गाहाय बे हारि बेजों सोमोन्दो दङ। नैबे फोरबोफ्रानो जोंनो बेखौ फोरमायो। बैसागआ जेरै मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानै मिथिंगानि बिखायाव रानस्राव थासारिनिफ्राय जेला बिलाइ गोरलै खिलिनानै गांसो गांला गासैबो गोदान मोनसे महर मोनो, बेयाव जों बैसागुखौ फालियो। थिग बेबायदिनो नैबे दमासिया जोंनि आबाद मावनायजों सोमोन्दो दं। आबादारि हिसाबै जोङो रंजानाय मोनसे फोरबो आरो बियो थारैनो नैबे भुमेश्वर इक'टुरिजम पिकनिक स्पट बे भुमेश्वर हाजोनि आफाङाव जि हाबाफारिखौ जोंनि अर्गानाइजारफ्रा लाबाय थादों आङो जोबोद बाख्नायदों। फैबाय थानाय समाव जोंनि इयुन जोलैफोरनो बिनि आगानखौ जोङो होलांनांगोन आरो बेखौ होलांबाय थानो हाथों बेखौ आं मिजिं खालामदों। दमासिनि अनगायै जानुवारिफ्रावसो बांसिन रंजानायखौ बे समाव नुनो मोनो। दा बेखौ फोथांना लांनो थाखाय मा राहा लायोब्ला बेनि थाखाय मोजां? राहा लानायनिख्रुइ गिबियावनो सांग्रांथिनि निस्सय गोनांथि दङ आरो जोंनि ट्रेडिशनेलि गोदो गोदाय मारै फैबायामोन बे बुस्थुखौ एसे बुरखांबावनांगौ निस्सय माने थागोन। बेनिखायनो लाइमोनफोरनि गेजेराव मेगन गुनुफ्रा सिगां दिन्थिग्रोनांगोन, बिनि उनाव लाइमोनफोरखौ जोङो एवारनेस निस्सय होनांगोन। बेयाव हयथ' माहारि आफादफोरनि निस्सय बिबान निस्सय थागोन आरो जायफोरो मेगन गुनुफोर लेखा गोरोंफोर हारिखौ मोजां मोनो, हारिमुखौ मोजां मोनो, गावनि दोरोंखौ लाखिनायाव बयबो सांग्रां, बै सुबुंफ्रा जुदि जोङो बेखौ खोन्थाग्रोयो अब्लाना बे निस्सय थांनानै थागोनबा बे हुदाफ्रा फैफिनगोन आरो नैबेबादि दमासि फोरबोनि गेजेरजों माखासे आलासिफोर लाबोनानै सेमिनारफोर बानायनानै जोङो निस्सय थांनांगोन आरो बेयाव जातीयताबादनि बाथ्राबो निस्सय फैनो हागौ आरो जोङो बेखिनि बाथ्रा